हाय लोगोफोर, दायो आं Omnicom एप्सखौ माबोरै रेजिस्टार खालामो बेखौ नोंथांमोननो खोन्थाग्रोनोसै। गिबियावनो प्लिज इन्टार दा फन नाम्बाराव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होदो। बेनि उनाव नोंनि गोसो मथै पासवर्ड खालामनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव गेट SMS बेवहाय मोनसे OTP फैगोन, बेखौ होनानै साइन इन खालामबानो जाबाय। दायो आंहा लगइन खालामखानाय दंखायो नालाय, रेजिस्टार खालामखानाय। नै दायो आं लगइनल' खालामबाय। बेनि उनाव नै बेबायदि इन्टारफेस फैयो, बेखौ IC आव होबाय। ओमफ्राय नोङो बेखौ फुल डिटेल्स नायनोबा मेम्बार्सआव थांनानै नायजागोन। दायो हमाव दं, दायो नै टास्कआव थांबाय। टास्कआव थांबाथाय नै बेबायदि फैयो। नै बेखौ सानसेयाव नोङो मोनबा खरे मोनगोन फ्रियावनो। बेखौ मोनबा रिसिभ खालामनो मोनगोन। मोनबा रिसिभ खालामनायाव नोङो सानसेयाव 1000 खरे मोनगोन आरो नेक्स्ट डे 1000 मोनबावगोन। नै दायो आङो फ्रिनिखौ कमप्लिट खालामखांबाय नालाय, दायो आंना 1आव दं। बैफोरबायदि टास्कआव थांनानै फेसबुक, इउटुब बा टुइटार बेफोरबायदिखौ रिसिभ खालामनो मोनोना, बेयो नैबे डुयिंआव थाफैयो। बेवहायनो नोङो भिडिअखौ अपेन खालामनानै जास्ट ससेल' अपेन खालामनानै स्क्रिनशट मारिनानै साबमिट होबानो टास्कआ कमप्लिट जायो। बेखौ नोङो स्टाफ 1आव थांबाथाय सानसेयाव मोनब्रै खरे मोनगोन, सानसेयाव 100 खरे मोनगोन आरो पार डे सानफ्रामबो मोनबाय थागोन। दायो आंना नैबेयो कमप्लिट जाखांनाय गासिबो। आंबो 1000ल' इनभेस्ट खालामदोंमोन। दायो आङो सानसेयाव बा बनासजों जाबजों 200नि सायाव मोनो। स' लोगोफोर, नोङो साननैयाव 2000 मोनगोन, माने सानसेयाव 1000 खरै फ्रियावनो मोनगोन। साननैयाव 2000 मोनगोन। जास्ट नोङो 1000ल' इनभेस्ट खालामनांगौ। 1000नि रिसार्ज खालामबानो नोङो लेभेल 1खौ मोनगोन, 3000निखौ। स' लोगोफोर, माबोरै उइथड्र खालामो बेखौ खोन्थानोसै। दायो आङो नै आंना बेलेन्सआ 1325। दायो आङो उइथड्र खालामनोसै, एमाउन्टखौ होनोसै। एमाउन्टखौ आं नै होबाय। दायो नै पासपर्टखौ आङो होबाय उइथड्रनिखौ। कनफार्म पासपर्ट। दायो कनफार्म खालामबाय आङो। नै आंनि बेलेन्सआ टटेल एमाउन्ट एकाउन्ट बेलेन्सआ दानलांबाय। दायो उइथड्र रेकर्डआव थांनानै आं नोंथांमोननो खोन्थानोसै। मडारेट जाना दङ। 5 मिनिट बा 4 मिनिटनि उनाव साक्सेस खोन्थागोन। दायो आङो नोंथांमोननो नै SBI निफ्राय SMS फैनायखौ आं नोंथांमोननो सिगाङाव खोन्थाबाय। नायनानै लादो नोंथांमोना। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। आरो लोगोफोर, मोनसे खावलायखानाय, माने बे Omnicom एप्सआव आं रावखौबो फर्स खालामनानै हाबथों होनाखै। माने गावबागाव सेल्फ कनफिडेन्सजोंसो हाबखायो नालाय, आंबो गावनि सेल्फ कनफिडेन्सजोंसो हाबखादोंमोन आरो मोजांखौनो मोनदों। माने दायो मोजाङानो इनकाम होबाय। आरो सोरबाफोर जइन जानोबा लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जाबाय। आरो सोरबाफोर बुजियाखैबा सोंहरनोबो हागोन। स' लोगोफोर, भिडिअ'आ एसेनोसै।